क'क्राझार जिल्ला परबतझर महकुमानि मंगलाजरनि बेन्दोंआव थानाय बंशीजरा केन्द्रीय क्लाब लाइब्रेरिया गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो मागो दमासि फोरबो फालिदों। बंशीजरा केन्द्र क्लाबनि बानजायनायाव दिनै खौसेयैनो सेंग्रा सिख्ला गासैबो आबै आबौमोननिफ्रायनो सोलिबोनाय लावखार ओंखाम संनाय जानायनि थाखाय गामिनिनो साखाथियावनो गुवार सिलाइ दैसा सेरनि जिरि जिरि बोहैबोनाय सेरावनो रंजा बाजा खुसियै लावखार ओंखाम जायो। बिफां लाइफां सारि सारि सोमखोर मिथिंगानि बुंफबनाय बे सिलाइ दैसा सेराव दामनाय देनाय लानानै गुबुन गुबुन गोजानाव फरायहैनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोराबो फैनानै खौसेयै गामिनि क्लाबजों लावखार ओंखाम संनाय जानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे मोनसे मेहेरगोनां सावराय मेलबो लानाय जायो। आथिखालनि सेंग्रा सिख्लाफोरा फेग्रा मुवानि सायाव सांग्रांथि थानाय आरो फरायनाय लिरनायफोरखौ बांहोनाय लोगोसे समजों खारफानानै सम मथे खामानि मावनायखौ जाफुंनो हानायनि नोजोर बोनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बाख्नायनांगोन बंशीजरा केन्द्र क्लाब लाइब्रेरिया फेग्रा मुवा लोङा जाया लासिनो जोबोद मोजां मेहेरगोनाङै हगार हरो। बे हाबाफारिनि सोमोन्दै बंशीजरा केन्द्र क्लाबनि गाहाय आफादगिरि मोगथां ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा फोरमायखो आबुङै मिथिनानै फै। बंशीजरा केन्द्र क्लाब लाइब्रेरिनि बानजायनायाव गुबुन गुबुन बोसोरजों लोगोसे देग्लायबो मागो दमासिखौ लोब्बा लाखिनानै नोंथांमोना नैबे सिलाइ सेराव मोनसे लावखार ओंखाम जादों, मा बुंगोन? दा बेवहाय जोंहा गोदो गोदायनिफ्रायनो नेमखान्थि बायदियै जोंहा आबै आबौमोननि समनिफ्रायनो दासिमबो नैबे पिकनिकआ सोलिगासिनो दं। जोंहा लावखार ओंखाम जानाया दा बेवहाय जोङो साफ्रोमबो नैबेवहाय नुजाफैनो हानाय सेंग्रा सिख्लाया जों जयैनो मावनानै जालायो बेवहायनो। दा बेवहाय जों बे पिकनिक जानायनि गुबै थांखियानो जाबाय जोंहा जोंनि गामिनि जाहाथे नैबे साफ्रोमबो फरायनाय लिरनाय गासैबो खौसेयैहाय बेवहाय गासिबो गुबुन गुबुन जायगायाव फरायहैनाय जों लोगो मोनलायो। दा बेवहाय जोंहा बेवहाय गासैखौबो सावरायलायो जोङो ज' खौसेयै आरो लोगोसे बेवहाय जोङो रंजा खुसियैनो साफ्रोमबो दिनैनि नैबे दिनखौ बारग'लांहोयो। दा बेवहाय जोंहा गुबै नैबे लावखार ओंखाम जानायनि जाहोना जाहैबाय जोंहा गुबुन जायगायावहाय लावखार ओंखाम जाग्रा जायगा दंब्लाबो जोंहा नेम बायदियै जोङो नैबे जोंनि गामिनि जिरि जिरि बोहैलांनाय सिलाइ दैसा सेरावनो जोंहा जाबोबाय थानाय नेमखौ जोङो फालिबोबाय थादों। नोंथांमोनहाबो मा जानायनि आइटेम बानायदों? बेवहाय जोंना दङ बेदर जाग्राफोरनि बेदर आरो दाउफोरनि दाउ। दा बेवहाय लोगोसे जोंहा आरोबाव गुबुन गुबुन दंबावो बेबायदिनो ब्रेकफास्टबो दङ। दा बेनो बेवहाय जोंहा जौ फेग्रा मुवा जों बावबो बाहायनाय जाया। मानो होनोब्ला जौ फेग्रा मुवा बेफोरबायदि लाफायोबा गोबां समाजावहाय बेरेखा हाबा जायो आरो जोंहा बेवहाय माने समाजनि मुगैथाव हाबा बेफोरबायदिया नुजाथिखाङो। बेखायनो जों बेवहाय जौ लाफानाय जाया। बेवहाय जोंहा अनलि बिदिखौ जौखौ लानाय जाया आरो जों बाहाय माने बे जौ लायोबा जोंहा सेंग्रा सिख्लानि गेजेरावहाय हयथ' नांलाय खमलाय जानो हागौ। दा बेखौनो आं खावलायनो सानबावो जाहाथे साफ्रोमबो नैबे निउस चेनेलनि नायगिरि नोंथांमोनहा जाहाथे हानायमानि जौ लोंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ बेखौनो आं खावलायखानो सानो। मानोना जोंहा जोंनि बर' हारिया दासिम गोग्लैसोनानै थानाय, जाहाथे जोंनि बर' हारिया गुबुननि हारिजों गुबुननि जाथिजों मुगैजाया नासयजाया, बेखौनो आङो साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजानि हारि माहारिफोरखौ आं खावलायहरदों। नोंथांमोननि नैबे लावखार ओंखाम जानायाव बेसेबांसो सेंग्रा सिख्लाफ्रा बाहागो लादों? दा बेवहाय जोंनियावहाय गासै 100 जननि बारा दं जोंनि सेंग्रा सिख्लाया लावखार ओंखाम जानो फैनाया। बेयो बुंनो थाङोबा गोबावसै। जोंनि बै समावहाय जेब्ला आबै आबौमोना जाबोदों बै दिन समखौ जोङो माने बुंस'नो हाया। दासिमबो सोलिगासिनो दं आरो बियो सोलिलांबाय थागोन। दमासिनि माबाफोर मेसेज होनांगौ दं नामा रायजो राजा? मागो दमासिनि आं बेखौनो बुंनो सानो जे जाहाथे साफ्रोमबो जिउआवहाय जाहाथे आलो गोजोनै थांनानै थानो हायो। लोगोसे जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा जाहाथे रंजा खुसि थानो हायो आरो लोगोसे नैबे मागो दमासिनिफ्राय जोङो मावै दाङै जागोन। बेवहाय जाहाथे गोदान बोसोरनि लोगोसे बयनिसिमबो हामलायनाय जासिहरनाय थाबाय। दा आरो लोगोसे आङो गोसो गोरबोजों बेखौनो खावलायबावनो सानदोंदि जाहाथे बोसोर गोदानावहाय राम रामैनो जोंनि बर' हारिया जाहाथे दुखु गैया, खस्थ' गैया आरो आघात एक्सिडेन्ट गैया आरो गुबुन हारिजों नासयजाया, मुगैजाया, नेवसिजाया, बेखौनो आङो साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजाफोरनिसिम आङो खावलायहरनाय जादों। नोंथांनि सिनायथिया? आङो नैबे बंशीजरा केन्द्र क्लाब एन्ड लाइब्रेरिनिनो आफादगिरि। आंनि मुङा मोगथां ब्रह्म। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। माग बिहु फोरबोआव लाबोदों क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 15, 16 आरो 17 जानुवारियाव माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन।
दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगा लन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसेसरी गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबेल जागोन। मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6003 99187 8822 01819 93 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।